खुंगा ब्रैथि रंजालि बैसागो फोरबो फालिदों बेसरखना गामिया। नंगौ, कक्राझार जिल्ला फटबटजरा महकुमानि सिङाव थानाय बेसरखना गामियावबो गुबुन गुबुन बोसोराव फालिनाय बायदि देग्लायबो सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंगा ब्रैथि रंजालि बैसागो फोरबो फालिदों। हाबाफारि बादियै थांनाय मेट्रिक आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ बरायो। लोगोसे थुनलाइयारि बादायनाय, गेलेमु बादायलायनाय आरो रंगिना संगिना मोसानानै बरायो रंजालि बैसागो बोथोरखौ बेसरखना गामिया। मख'नो गोनांदि बैसागो बोथोरखौ लोब्बा लाखिनानै मोनसे मेहेरगोनां गेवलां मेल लानाय जायो आरो बे मेलावनो मेल बेखेवगिरि महरै बाहागो लाफैयो मंगलाजरा दख'रा एबसुनि बोसोनगिरि सन्जीब कुमार नार्जारी आरो बे मेलावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो मंगलाजरा दख'रा बर' समाज आफादनि आफादगिरि बिश्वनाथ बसुमतारिया आरो मंगलाजरा दख'रा गावबुरा आफादनि आफादगिरि अमिय बसुमतारी आरो गोबां रायजो राजाफोरनि बाहागो लानायजों गाजा गोमजायै खुंगा ब्रैथि रंजालि बैसागो फोरबो फालिनाया जोबनानै थाङो। मंगलाजरा दख'रा एबसुनि बोसोनगिरि सन्जीब कुमार नार्जारी आरो खुंफुं आफादा खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों मिथिना लानि। दा बेवहाय जोंनि मंगलाजरा दख'रानि सिङाव थानाय बेसरखना गामिया खुंगा ब्रैथि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। दा बेवहाय आंखौबो मेल बेखेवगिरि हिसाबै बिथांमोना लेंहरदों। दा बेयाव आङो बाहागो लाफैनानै जोबोर गोजोननायखौ मोनदों आरो बेयाव बेनि परिबेसखौ नायनानै माने बिथांमोना जे रंजालि बैसागु फोरबोखौ फालिनो फैदों, जोबोद गाजा गोमजायै फालिनो फैदों। थांनाय समफोरनिफ्राय एबारनि समाव बिथांमोना गोसो गुदुंसिनै फैनायखौ आङो नुनो मोननाय जादों। मा बुङो रायजो राजाफोरनिसिम गोदान बोसोरनि रंजालि बैसागु? नैबे गोदान बोसोरनि गेजेरजों जोंनि बे मंगलाजरा ओनसोलाव रायजो जानाय एबा नैबे बेसरखना गामियाव रायजो जानाय साफ्रोमबो जे बर' फिसाफोर बिथांमोननि जे रायजो जानाय बियो गाहामै गाहाम जानो हाथों। जेन' बयबो अभाब अभिजग गैयालासे गाव गावनि न'खरनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरजों खौसेयै मिलायलायनानै ग्रें ग्रेङै रायजो जालांनो हायो नैबे गोदान बोसोराव, आं बेखौनो आसा खालामदों। आरो नैबे जे बेसरखना गामिया जे बैसागु फोरबो फालिनायजों लोगोसे बेवहाय मोनसे मोजांथार जे हाबाफारि बिथांमोना लाफादों, आं बेखौ जोबोद बाख्नायदों। मानोना बेवहाय बिथांमोननि गामियाव सानै फरायसुला एबा फरायसुलिया फार्स्ट डिभिजनाव पास खालामनो हादों। दा बिथांमोनखौबो थुलुंगाखांहोनो थाखाय बिथांमोननि गामिया बे सानै गथ'फोरखौ आर'नाइजों बरायनानै बिथांमोननि गोसोखौ थुलुंगाखांहोदों। बिनि गेजेरजों हयथ' बिथांमोननि गोसोआ एसे थुलुंगानाय मोनदों आरो इयुननि फरायनांगौ समावहाय बिथांमोना हयथ' गोसो गुदुङै फरायनानै आरो उननि फिथाइफोरखौबो मोजां खालामलांनो हागोन आं मिजिं खालामदों। गिबियावनो आङो बड'सा आरो बड'लेण्ड बुब्लि आरो टाइम्स अफ बड'लेण्डनिसिम गोदान बोसोरनि गाहाम हामलायथि जासिहरग्रोबाय। सिगां जोङो दिनैहाय बेसरखना गामिया खुंगा ब्रैथि बैसागु फालिथाय खुंदों जोङो जोंनि गामियावनो। बे बैसागु फालिनायाव दिनैहाय लोगोसे जोङो खेलाबो लाफादों। बे गेलेमु आयदाफारिया जाहैदों जेरैहाय गथ'साफोरनि खारनाय, हौवाफोरनि दिरुं बोनाय, मेजिक सियारा हिन्जावसाफोरनि, लोगोसे आरो थालिर बिफां गाखोनाय आरो लोगोसेयैनो जोङो दावला सौलायनाय बे गेलेमु आयदाफारिखौ लानाय जादों। जोंनि थांखि आरो नोजोरखौ बुङोब्ला जोङो एसे गोलाव बुंनांगोन। मानो होनब्ला देग्लाय बोसोरावहाय ब्रैथि खेबनि थाखाय जोङो बैसागु फालिथाय फालिदों। बेनि उद्देश्यआ जाहैदों जोङो जोंनि गामिनि गथ' गथायखौ जों माब्रैहाय जे हारिमु आरो कालसारावहाय जोङो दावगालांहोनो हायो। उन्दै उन्दैसा गथ'फोरखौ जे मोसानाय, खननाय, मुसुरनाय बेफोरबायदि
आयदाफारिखौ लानानै जोङो प्रत्येक बोसोराव दिनै बोसोरब्रै जाबाय बे हिसाबै जोङो बैसागु फांसनखौ खुंनाय जादों। बैसागु फालिनायावथ' जोंनि गामियाव बुंनो थाङोब्ला 5 बोसोरनि सिगां जेबायदि अबस्थामोन खिन्थु 5 बोसोरनि उनावहाय जोंनि गामिया अनेक परिबर्तन जाबोबाय। जौफोरजों जोङो बेबादि माबा खालामलिया। दिनै बैसागु फालिथायजों लोगोसे जोङो एसे सोलायबोदों जे बैसागु फांसन खुंनायाव जोंहा गिदिर गोलावफ्रा बुंलाङो फेग्रा बेसादखौ एसे नागारनांगौ एबा जोङो बैसागुखौ माबायदि फालिनांगौ। दिनै सेथि बैसागुआवहाय जोङो बैसाग दानखौ माबोरै फालिगोन बे हिसाबै जोङो दिनैहाय बे आयदाफारिखौ लानानै जोङो गामियाव मोनसे एवारनेस बायदि खुंनानै जोङो बैसागु फालिथायखौ फालिनाय जादों।